बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। फैगौ 30 अक्ट'बराव खुंफुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय 29 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय सायख'जानाय जिरन बसुमतारी बिथाङा गावनि बिजाथिलाइखौ दिनै गसाइगाव महकुमा खुंगिरि मावख'सालियाव गथायफैबाय। मख'नो गोनांदि बे बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आसाम बिजेपि दोलोनि आफादगिरि भबेश कलिता, एमएलए लरेन्स इस्लारि, आसामनि नखर मन्त्रि अशोक सिंघाल बिथांमोनजों लोगोसे गोबां इउपिपिएल बिजेपिनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मख'थावनादि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै आसामनि नखर मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा फोरमायो दि बिपिएफ दोलोजों बिजेपि दोलोआ जेबो सोमोन्दो गैया। बिपिएफ दोलोआ माखासे साननि उनावनो जोबस्रांलांनायनि लामायावसै। बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायथिनानै होयो। मख'थावनादि थांनाय बावैसो सान सिगां बिपिएफनि आफादगिरि एबा बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बिजेपिजों सावरायलायनायनि गेजेरजों मित्रजोटआव हाबबाय एबा बिजेपिजों गोरोबनायनि जोबथा थांखियाव फैबाय होननानै फोरमायथिदोंमोन। दानिया गुबुन खौराङाव फैदो। 29 नं तामुलपुर उफ्रा बिसायख'थिनि थाखायबो इउपिपिएल बिजेपि एजिपि आरो जिएसपि जथाय सरकारजों सायख'जानाय इउपिपिएलनि बिजाथि जलेन दैमारि बिथाङाबो दिनै गावनि नमिनेसन बिलाइखौ बाक्सा मसलपुरनि जिल्ला बेंगिरिनि मावख'आव गथायो। मख'नो गोनांदि 29 नं तामुलपुर उफ्रा बिसायख'थिनि बिजाथि जलेन दैमारिनि नमिनेसन बिलाइ गथायनाय हाबाफारियाव बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे आसामनि मन्त्रि रन्जित कुमार दास बिथांमोनजों लोगोसेनो इउपिपिएल बिजेपिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फोरमायो दि गसाइगाव बियाब आरो तामुलपुर बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि एबा बिजेपि एजिपि जिएसपिजों मदद होजानाय तामुलपुरनि बिजाथि जलेन दैमारि आरो गसाइगाव बियाबनि बिजाथि जिरन बसुमतारी बिथांमोना गावसोरनि नमिनेसन बिलाइखौ दिनै गथायनानै होबाय। बेजों लोगोसेनो फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव मोन्नैबो बियाबावनो इउपिपिएलनिफ्राय सायख'जानाय बिजाथिफोरा गोबां भट मोननानै देरहागोना रोखा होननानै बिथां प्रमदआ फोरमायथियो। गुबुन फारसेथिं आरोबाव रायखांनो नांगोनदि दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्रायबो 29 नं गसाइगाव बियाबनि बिजाथि महरै सायख'जानाय दुब्र कुमार ब्रह्म बिथाङाबो फैगौ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय गावनि नमिनेसन बिलाइखौ क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमा बेंगिरि मावखुलियाव दिनै गथायबाय। मख'थावनादि बे आर'जलाइ गथायनाय हाबाफारियाव 29 नं सोनाब क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए रबिराम नार्जारिजों लोगोसे बिपिएफनि गोबां राजखान्थियारि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। बिपिएफनि बिजाथि दुब्र कुमार ब्रह्म बिथांनि दिनै नमिनेसन बिलाइ गथायनाय हाबाफारियाव एमएलए रबिराम नार्जारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफनि बिजाथि महरै सायख'जानाय दुब्र कुमार ब्रह्मआ बयजोंबो मोजां सोमोन्दो गोनां सासे सुबुं। बेनिखायनो बिथाङा बे बियाबनिफ्राय देरहागोना रोखा होननानै फोरमायथियो। बेजों लोगोसेनो बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला बे समाव आरो गासै रायजो राजाफोरानो बिपिएफ दोलोखौ अनसायनाया फैफिनदों। मानोना थांनाय बिटिसि इलेक्सनाव रायजो राजाया इउपिपिएलनि गोदै राव आरो खोथा होनायनि सायाव फोथायदोंमोन। नाथाय इउपिपिएलआ सरकार सालायनायनि उनावबो बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय इउपिपिएलआ जे खोथा होदोंमोन एबा जबान होदोंमोन बेबायदि इउपिपिएल सरकारा दिनैसिमाव 1% मावफुंनानै होआखै एबा रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ बुजि मोनाखै। बे बाथ्राखौ बिथां एमएलए रबिराम नार्जारिया फोरमायथिनानै होयो। बेनिखायनो दा रायजो राजाफोरा बुजि मोनफिननानै बिपिएफखौ अनसायफिनबाय आरो बिपिएफनि बिजाथियानो देरहागोना रोखा होननानै एमएलए रबिराम नार्जारिया फोरमायथियो। दानिया आरो फैबावदो। फैगौ 30 अक्ट'बराव खुंफुंजानो गोनां आसाम बिधानसभा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय 29 नं तामुलपुर बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंनो गावनि नमिनेसन बिलाइखौ गथायो बारग' एमएलए इमानुएल मोसाहारि बिथाङाबो। मख'थावनादि बारग' एमएलए इमानुएल मोसाहारिया गावनि नमिनेसन बिलाइखौ गथायखांनायनि उनाव खौरांगिरिनि गेजेरजों बुङो दि बिजेपि दोलोआव थानानै तामुलपुर बियाबनि जौगाखां खामानि मावनो ओंखारबोदोंमोनब्लाबो नाथाय बिजेपि दोलोनिफ्राय टिकेटखौ मोननो हायाखै। जायनि थाखाय उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो गावनि थियारि जानायखौ बिथाङा फोरमायथिनानै होयो। बेजों लोगोसेनो बारग' एमएलए इमानुएल मोसाहारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनानै होबावो दि 29 नं तामुलपुर बियाबनिफ्राय जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव गावनि देरहानाया 100% रोखा होननानै बिथाङा फोरमायथिनानै होयो।
गुबुन फारसेथिं आरोबाव रायखांनो नांबावगोन दि 5 नं तामुलपुर बियाबनिफ्रायनो बिपिएफनि दैदेनगिरि आरो बिटिसिनि बारग' इएम गणेश कछारी बिथाङाबो दिनै उदां बिजाथि महरै गसंनो थाखाय गावनि नमिनेसन बिलाइखौ बाक्सा जिल्ला बेंगिरि मावख'आव गथायफैयो। मख'थावना दि गावनि नमिनेसन बिलाइखौ गथायखांनायनि उनाव गणेश कछारी बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला 5 नं तामुलपुर बियाबनिफ्राय बिपिएफ राजखान्थि दोलोआ बिजाथि फोसावैलाय बिथाङा गावनो उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायदों होननानै फोरमायथियो। बेजों लोगोसेनो 5 नं तामुलपुर बियाबाव गावखौ एबा गणेश कछारी बिथांखौ बिपिएफ राजखान्थि दोलोआ बिजाथि महरै फोसावफिनोब्ला फिन बिजाथिलाइखौ गथायफिननाय जागोन होननानैबो बिथां गणेश कछारीया फोरमायथिबावो। बिनि अनगायैबो बिटिसिनि बारग' इएम गणेश कछारी बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला 5 नं तामुलपुर बियाबनिफ्राय गावनि देरहानाया रोखा होननानै बिथाङा फोरमायथिदों। बिनि अनगायैबो दिनै खौरां मोननो हाबावनाय बायदिब्ला 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय एआइइउडिएफ दोलोनि सायख'जानाय बिजाथि खायनुर आनाम खन्दकार बिथाङाबो गावनि बिजाथिलाइखौ दिनै गथायबाय। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।